Hello guys, good morning and welcome back in आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय आरो सिगाङावनो बयनिसिमबो हेपि इन्डिपेन्डेन्ट डे लोगोसे दिनैनि भिडिअ बिराद स्पेशल आरो लोगोसे सरप्राइज आरो लोगोसे आरो बिराद इन्टारेस्टिं जागोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बाजिदो 5:30 बाजिदो आरोना ओमफ्राय बिजों फंबाय सासे मोखां सुगासिनो एबार खेमसेनि आङो इन्डिपेन्डेन्ट डेखौ माबा जाहैनो नागिरदों आरोना मा होनोमोनलाय गहपुराव जाहैनो नागिरदों आरोना बेयो जाया आङो स्पेशल बुंदोंना खोनासं Silva, mak, gap, एकदम पेन्जं लुगाना थाखायो आरोना आंखौ नुबानो गिरा जाबाय नङा आं नागाव थायोमोन आं दुब्लियाव थायोमोन ना जोल थाला फै थांसों गादा खिन्थु मिथिया माने दिनै ट्रेन खारगोन ना खारा बेखौ मिथिया ओमफ्राय आरो मा होनोमोनलाय ट्रेन आरो फ्रिबो जानो हागौ आरोना बेनिखायनो नायनोसै मा जायो उनाव कम्बल तादो मानो फरायाखै ओमफ्राय नोङो हा मानो फरायाखै स' लोगोफोर ओंखारखांबाय माने आङो गस्ला गोदानखौ गानदिया माने दै गस्ला गोदानखौ गाननो थाखाय लाजियो नालाय बेनि थाखायनो गस्ला गोदानखौ गानदिया गस्ला पुरानाखौनो गानना लाबाय आरोना ओमफ्राय गासैबो नै जन्थाया वाइट ओमफ्राय लंपेन्टआबो ब्लेक गस्लायाबो ब्लेक आरो मानसियाबो ब्लेक गासैबो ब्लेक आरोना दाना थांबाय थानोसै लोगो सासेखौ फन हरनोसै ओमफ्राय फन हरनानै बेखौ आं दोनना फैनो होनोसै आरोना स्टेसनसिम बे बाइकखौ लाफिनो होनोसै ओमफ्राय नै दानाबा रंजालिखौ लाना फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोखौ नेनोसै लोगोखौ एकदम कलखौनो पिकआप खालामाखै आरोना न'आव थांखानोसै न'आव थांनानै डाइरेक्ट लिंखानोसै नङाबा ट्रेना मिस जाबाथायथ' जारला जागोन ना बेनिखायनो लोगोफोर फाइनेलि नै मोनफैबाय टक्लाया जोंना दानाबा थांबाय थानोसै थांनानै ट्रेन हमनो गोनां दं नालाय ट्रेनखौबो हमनानै लानोसै नायनोसै मा जायो जों ट्रेन खारना खारनायखौ मिथिया आङो खिन्थु 15 आगस्टआव माने ट्रेन खारबाथाय ट्रेना फ्रि जायो दै ओमफ्राय बेलेग खोथा जाहैबाय नोंजों फैसा लानाय लागिथ' बेलेग खोथा आरोना ओमफ्राय दा बाइक सालायनो होनोसै थांबाय थानोसै दानाबा थ' ड्राइभार थ' लोगोफोर जोंनि स्टेसनाव मोनफैबाय आरोना टक्लाजों दा जों सिमेन्ट सापरि स्टेसन नायनोबा नै सिमेन्ट पुरा लेटार जाजोबना दं आरोना थांसै र' ट्रेनखौ माला फैगोन बेखौ नायनोसै ट्रेन फैबाथाय थांसै डाइरेक्ट बेसे समाव मोनहैगोन जोङो आङो 12टा 12:30फोराव मोनहैनो हागौ मानो होनबा दिनै एसे लेटबो जानो हागौ ट्रेना फास्ट जानो हागौ जेबो गेरेन्टि गैया माने बेराखै नायना लाबानो जाबाय नै जों सिमेन्ट सापरि स्टेसनाव माबोरै स' लोगोफोर ट्रेना मोनफैबाय आरोना नै खारदे लोगोफोर मोनबाय आरोना ट्रेनखौ दानोबा थांबाय थानोसै एसे गोबावनो लागोन मबाइला चार्ज गैया मबाइलखौसो चार्ज होना लानोसै फार्स्ट टाइम आरोना दिनैसो आङो जेनेरेल डाब्बा बेफोरबायदिमोन खालि नुदों आरोना दा जिरायथ'वा दा दसे थाना जिरायनोसै डाब्बाफोराव बिथिं आरो हारसिंनो ट्रेभेल खालामनायनि मजायानो बेलेगखा मालाबा ट्राइ खालामना नायबानो जाबाय नोंथांमोनाबो बे इन्टारेस्ट नाङो आरोना ट्रेनखौनो गाखोनो बाबाय आरोना एकदमबारे पुरा बरिं मोनगासिनो दासो गगा मोनफैदों आरो ओंखाम उखैदों नालाय फुङाव ओंखाम जाना फैयाखै सिंग्रा लाबाय सिंग्राखौ जानोसै बिदिनो थानांसिगोन ओमफ्राय जेब्ला ओजा मोनहैयो गहपुराव हटेलाव हाबनानै माबा मोनसे मोजां बुस्थु जानांसिगोन ओंखाम उखैना थानो हाथारला माने दाना नै सिंग्राखौ जागासिनो आसार लगायनानै बरियानो गैला लोगोफोर दाबो मोनजा बाबाय दा लखिमपुराव दङ लखिमपुरसिम मोनफैबाय आरोना आरो लाबावगोन 1-1.5 घन्टासो लागोन खोमा लखिमपुरनिफ्राय गहपुरसिम बरिं मोनबाय ओंखाम उखैना थानो हाला 11टा 12टा जासिम सेस बस्थायानो गैला माबाय आरोना गहपुराव ओमफ्राय लोगो सासे नेनानै दङ जा मानि थाखाय गहपुर फैदों होनबाथाय आङो देग्लायनि माने 15 आगस्टखौ गहपुरावनो इन्जय खालामनो होनना फैदों आरोना लोगोसे ओमफ्राय नायनोसै दाथ' अलरेडि टाइमा जाखाबाय एखेयानो जाबाय टाइमा ओमफ्राय थांनानै माबोरै जायो नायलांबाय था
होनबा ओंखारनोसै स' फाइनेलि लोगोफोर मोनफैबाय नै गहपुराव एबारसो फार्स्ट टाइम फैफेरखादों आरो ना आं गहपुराव माने फैबाबो माने बेफोरबायदिनो स्टेसनफोराव थानानैसो थाङो आरो ना ओमफ्राय स्टेसनफोरखौ ओमफ्राय हाबनानै बेफोरबायदि जायगायाव बेरायफेराखैमोन एबार फार्स्ट टाइम नायनोसै गहपुर जायगाखौ बेरायना नायनोसै लोगोआबो मोनफैबाय नैथिं स' लोगोफोर दा गहपुर टाउनाव फैबाय आरो ओमफ्राय गहपुर टाउनाव फैनानैसो बेरायनोसै मा होनदोंमोन बेखौ कनकलता फुख्रिनि फैदों आरो ना नैथिं नायनोसै फार्स्ट टाइम बेरायना नायनोसै माबोरै जाया दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों नालाय नाफोरखौ नायनाय लोगोफोर नाफोरखौ नायलाय आयु जिब साबजाना एम्फौ बायदिसिनाफोरा जायगा फैनानै बिराद साफा नुदों आरो ना हेब्बि नुखादों मानसिफोरबो बिराद फैयो कापोल्स बांसिन नुगोन आरो नायथिं आंथ' हारसिंसो फैदो दा ओमफ्राय मानसियाबो गोलोमजोब्बाय आरो ना फ्राव अबस्थाया गैला गोलोमनानै फैनानै मोजां मोनदों ओमफ्राय दा मोनायाव थांफिनगोन जानो हागोन नङा ओमफ्राय दा मोनसे बार्थडे सेलिब्रेट दङ बार्थडे सेलिब्रेट खालामग्रोनोसै ओमफ्राय बार्थडे सेलिब्रेट खालामनानै डाइरेक्ट थांखानोसै आरो नाफोरखौ ना नाखौ जुदि खेबसे सारोना खेबसेनो 30-40 केजि फैखागोन माने फुरा नायानो गोजाखा गोसोम फुख्रिखौ नायखांबाय नायना फैबाय ओमफ्राय एबार मोनसे जायगायाव फोसाबनाय फैदों आरो माने आइ लाभ गहपुर नुयोमोन आरो ना नुयो माने इमान फेमास नङा बारु ना जायगाया खिन्थु दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय दानाबा बेराय फैनानै आरो दा फैलायबाय बिशाल मार्केटआव नायनोसै गस्ला गाननोसैसो मोनोबाथाय मोजां लांनोसै माने बिशाल मार्केटफोराव हाबबाथाय कनफिउज जायो माने माबोरै गस्ला लागोन माबोरै गस्ला लाया कनफिउज जायो माने ना हेल' गाइस आरो खेबसेबाव गुड मर्निं आरो ना मैयानो भिडिअखौ फोजोबदिया एसे भिडिअखौ लं खालामसै ओमफ्राय दा खानाय सिननो थांनोसै आङो खानायखौ सिनबाबो एकदम टक्ला सिनखाय आरो ना नायनोसै माबोरै सिननाय जायो स्टाइलखौ एसे माने टक्ला सिनबाथाय आंखौथ' बिराद लेथ्रा नुयो गुन्दा बायदि नुखायो नालाय बेनिखायनो टक्ला सिना नायनोसै जेसेबां हायो आरो बुधबार बाजार जायोनो जा नायनोसै बेरायनोसै मा होनोमोनथाय राजघर ना मा होनो गहपुरनि राजघरनो थांना नायनोसै माबोरै जायगाफोरखौ एसे बेरायनांगोन नालाय ना फार्स्ट टाइम फैफेरदों नालाय नायनोसै माबोरै जायो आरो बिराद गरमबो ना ओमफ्राय जोंनि सासे बिनानाव दङ बिनानावखौ लाफादो आगै माने दादैनि फिसाजो जायो आरो ना ओमफ्राय बे दसे बेरायहैनो जायगाखौ आं लोगो लानो ओमफ्राय मैयानो फैखादों आरो ना ओमफ्राय उपाय गैयाना दा बेनिखायनो लोगोआथ' गैया नालाय बिनानावखौनो लांफानोसै दसे बेरायनानै बिनानावखौ लाना फैबाय आरो दानाबा गारियाव गाखोना लाबाय थांबाय थानोसै हाय बुं लाजिसै दे बिनानावा लाजियो माने दै आरो सान्दुंआ बारा गोसा नङा आरो ना सान्दुं बारा गोसा नङाबाबो अयथासार गरम आरो दै बिराद गरम मोनदों ओमफ्राय आं न'आव मोनफैफिनबाय आरो ना मैयानो मोनफैदो माने भिडिअखौ इमान बारा गोलाव खालामनाय जादिया मानो होनबा टाइमा बिराद सर्ट जादों आरो ना थांनानै फैब्रबनो डाइरेक्ट गोनां जादों नालाय बेनि थाखायनो बिराद सर्ट जादोंमोन बेनिखायनो बारा मोजां एक्सप्लर खालामनो हादिया गहपुर एरियाखौ आरो नेक्स्ट टाइमाव थांबाथाय गासैबो एक्सप्लर खालामजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय बिदिथ' बुंखायो नालाय आं बुंथ'ला दिनै नायनोसै आरो नेक्स्ट टाइमाव थांनाया मा जागोन आरो नेक्स्ट टाइम थांनो थाखाय बारा गोबाव गैखाया बारू ना थाबैनो थांगोन ओमफ्राय नोंथांमोना जि खालामनो गोसो खालामदो लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।